কক হইকে আবনো বড় মনুষ্যনি 24 ঘন্টানি জরানো जों 3 बागे बाग खाइनाव आबो उंखा सामुं तांनानि 8 घन्टा ताई 8 घन्टा लेलानानि ताई 8 घन्टा हंके तामो जों एंटरटेन खाइनानि तंथकनानि चिनि रिलैक्स खाइनानि बर मनुष्य ओ 3टा जरानो ठीक ठाके मेंटेन खाइमे हंके borok rok kobor chai thango borok rok bokhorok thik tongya aboni bisingono o 8 ঘন্টা ni bisingono chini o hukumo mukumo khatimani rok chung jottono o 8 ঘন্টা ni bisingono kalayo hike ang sanamo chumake haise chini tripura hasteo tripura sarok norok अब हाइके रसामुं मसामुं हायाखेबा थंनो ड्रामा खाइले तंमानि और तासेनो जों सालायबाय बायतर बालाबाय सिनर मसामुंनिबो एकाडेमिक करै रसामुंनिबो एकाडेमिक करै तिब्रा सारकनि जानि जाथिनि आसाय फाइमानि चिन थैयोमान बमन टेलेन्ट बायसे जों खाइले तंलायो बोसोकसे रोंमारि गोनां बोसोक एलेम गोनां बोसोक बखिरि गोनां सिनि तिब्रा सारक अबनो जेसेबां बय अबनो साप्रेस केनेननि जातियाव थोन जेसेबां सकमानानि जातियाव थोन चिनि हुकुमो मुकुमो रगनो चिनि रसामो मसामो रगनो किन्तु तायावबो सकमाय मानलिया अबनो नारगनाय थिनांनि सिक्ला सिक्ली नरकसे फियाव काइसेने कक साना मुसुमाके हाय जेसेबां नों हुकुमो मुकुमो रोङै तंदि मसाना रोंदि रसाबना रोंदि आबोनि लगे लगे जुदि रोंमारि करे हिंगाके आबो रोंमारि करे हिंगाके आबो तिरुक तिरुक कसबै थांनाय रोंनांगो जों रोंनो ओ हुकुमो मुकुमो बाहायके फुवारनाय अबोनि काइसा सेंस क्रिएट खायो चिनि हुकुमो मुकुमो ताबो कताल कताल रचामुंगो चिनि जादु कलेजानि बखरि दानानि चिनि कताल कताल मसामुंगो चिनि मामिता लेबां गरियानि तार मुद्रा दानानि अबाहेरा वांसो मुंफायनाय तंमुनो नों दफाना हामजाखे नों दफानि हुकुमो मुकुमनो हामजाखे चिनि बिसिङो रोंमारि तंखे थिनांनो नाहारमुं तंखे आवनि बागिनो आंनो रनो कयना मुचु रों जोंजत नरा आगरतरा रो फाइले जमाबा रोंनो रोंनानि नि फाइलेमिने रोंनो सिनानि नि फाइलेमिने अबाहाय प्रोग्राम जों तंनाय बिसियो वाइसा खायनाय बा 6 मासाव वाइसा खायनाय फिया रोंमारिनि से हुकुम मुकुमनो कुसुको तातनि रोंमारिनो पुइला वतन्दि आबनि यागलो चिनो हुकुम मुकुमो तंनाय आबनि लगे लगे ताकिसा कक ओंखा दरक आं उरा मोरामनो चिनि चैनल रगो साव गोबां मा पामना रगो साव अवेयरनेस गेम रगो साव ताखुकते बुखुक साव चिनि तिप्रा हास्तेव ताबो गोबां मा तिप्रा साराव जों बिसिंति कक्तमा साइमान माने ताबो सक जरा 50,000 नि से गोबां चिनि सिक्ला सिक्लिरो थै थांबायनाय थैनायनि दगलामो बासाय दंबायो ताइ थांलिया बुरि रगो हायनो तंगो चला रगो हायनो तंग सिक्ला सिक्ला बरक ताइ थांलिया बरक थैसि थांसिनाय अब हायके ड्राग्स चामानि ड्राग्स आवै सा खामियां माने प्लस हेपाटाइटिस बी हेपाटाइटिस ए मानजाक माने आबनि यागुलो एड्स हाय बेमार हामिया मानजांगो बाय 50,000 नि सेबानो गोबां चिनि तिप्रा साराव फाइनाय 3 बसरनि बिसिङाव थैबेने हिंके आबनि बागै जों ताबुनि सिमि नरक जरा काहाम तंनेर नरक जुदि साक साकनो कातेवै साक साकनो आमजगै साक साकनो नायकलि जुदि थांगिया हंके तिनिसि जोंर हुकुमो मुकुमो नाय थाङो थेनाङा चिनि लांमा ब जागा थांनाय चिनि दफा ब जागा थांनाय सिक्ला रकसे थेनां चिनि दफानि जाति हिजागो पिया चिनि सिक्ला रकसे फाइनाय 3 बसरनि बिसिङाव 50,000 हाय थैनाय हिंके नों वान सगिनायदि दफा बर थांनाय आबनि बागैनो जों नों रसादि मसादि तंथदि जेसाबानो खायदि साक साकनो कातेरेदि साक साकनो आमजावैनायदि साक साकनो नों बाहायके लांनाय नों आबो वान सगै याकरि सेदि ani kok
tai bisi log rilia tam ke ba ang belai khenu thinang ni chere rok bai thinang ni sati rok bai sikli rok bai belai khenu tong thok tam ni ba norong ni thani si ni thinang ni bobishot chung wang bai ni ta sikli bichung khop jago phia ba norong hai creative one rok tini chung masamung rok thungnuk rok tai tam hin fashion show rok nang le besuk ke kerung nai thok ke khaibai tong ob hai rok no teibu bahai ke जों streamline तुबुई फाइमान बाहाय के margin खाइमान बाहाय के नाइथाथक नि बिसे discipline नि बिसे लांगमान अबनि बागैनो जत हुकुमो मुकुमो मथा खाइ तंनाय सामुं खाइ तंनाय रसाबै तंनाय मसाइ तंनाय तामै तंनाय सिनेमा खाइनाय क्यामेरा खाइनाय एक्टिंग खाइनाय रनि बागै जों काइसे एसोसिएशन थाका आबं खा आटा आटा नि बिसे दिनो रसानाय मोसानाय अबहाय थुंनु खाइनाय ड्रामा खाइनाय रंनि बागै जों थिनां सिनामना नाय दङ बरक हामिया जायाव के बरनि लगे बासानानि बरक लामा राव फान बुइबाय तक जाखाके बुक जाखाके बनि लगे बासाय बनि बागै खरां तिसानानि बनि लुखङ केवा हामियां तंके बनि बागै किसा जों सुबा सरे लायनानि दफाव रसामु मसामुनो काहाम तैबो बसुके काहाम के खाइलांमान आबनि बागै कताल फातार हास्तेनि rock by kerunglai abono sini toke sinama rokna bahage tai bukatal technique to which all daga camera from phainani editing from phainani abutiro satya apni aboni bagini chini ata jong songsamani norok tongmono ata ni member angna hingeke norok jotonon koinai ata ni nijini mo thatongibo ata ni member ngdi ata no phanrodi ti prasarni hukumo mukumono phanrodi hingke chini hukumo mukumono chung sanani tai chini social justice security roni bagai chung khakhayo norok chung no phandnai jotonon haina hai sanjajrani khaksang mate hamjak mungya pharai ani kokisisa samani oron paikha jotonon phulungka